नोंनि बै मोनसेल' रावा गोसोआव फैबाय थायोलै सना नोंनि बै सना सना होनना गाबज्रिनाय गोसोआव फैबाय थायोलै सना हेलौ फ्रेन्ड नोंथाङाबो आंनि बायदि भिडिअ एडिट खालामनो सानदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नाय बेफोरबायदि भिडिअ एडिटिं खालामनो थाखाय नोंथांनि मबाइलाव काइनमास्टार एप्लिकेसन जायखौ बुङो भिडिअ एडिटर बे थानांगोन बेनिफ्राय मोनसे फटक बेनिफ्राय कलार टेमप्लेट फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै फटक आरो टेमप्लेटनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै ला नोंथाङा डाउनलड खालामनायनि सिगां आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथाङा काइनमास्टारखौ ओपन खालाम बेनिफ्राय 9.16 आव क्लिक खालाम बेनिफ्राय मिडियायाव सेरनानै हो बेनिफ्राय नोंथांनाव थानाय फटकखौ डाउनलड खालामनाय फटकखौ लानानै फै नोंथाङा बेखौ नांगौ बायदि नोंथांनि नांगौ बायदि क्रप खालामनानै ला नोंथाङा नांगौ बायदि बेखौ गोलाव खालामनानै ला नोंथांनि नांनाय बायदि बेनिफ्राय लेयाराव सेर मिडिया बेनिफ्राय बेकग्राउन्ड जायखिजाया मोनसे ब्लेक कालारखौ सेलेक्ट खालामनानै नोंथाङा नांगौ बायदि मिलायनानै ला बेनिफ्राय बेखौ क्रप खालामनानै बेवहाय सोनानै हो नोंथांनि नांगौ बायदि गोलाव खालामनानै ला बेनिफ्राय नोंथाङा बेखौ इथिं बेसे लाना थां आगदाथिं बेनिफ्राय नोंथाङा बेखौ फेद हो बेनिफ्राय मिडियानिफ्राय नोंथाङा जायखिजाया मोनसे फट' हो जे आं बेखौ लाबाय नोंथाङा नांगौ बायदि बेखौ क्रप खालामनानै ला नोंथाङा फट'खौ एडिट खालामनानै ला एसे नोंथांनि नांगौ बायदि कालार एडजास्ट खालामनानै ला नोंथां फट'खौ मोजां नुनाय बायदि जुदि नोंथांनि फट' एडिट खालामनायखौ मोजां नुदोंब्ला लाइक खालामनानै हो नोंथाङा बेनिफ्राय लेयाराव सेरनानै नोंथाङा डाउनलड खालामनाय टेमप्लेटखौ बेवहाय लानानै फैदो बेनिफ्राय नोंथांनि नांगौ बायदि एडजास्टमेन्ट खालामनानै ला बेनिफ्राय नोंथाङा बेखौ फार्स्ट साउन्डखौ अफ खालाम बेनिफ्राय ब्लेन्डिंआव सेरनानै नोंथाङा बेखौ स्क्रिन खालामनानै ला अब्ला नोंथांनाव बेफोरबायदि नुजागोन नोंथाङा जुदि बेयाव मेथाइ सोनो सानदोंब्ला नोंथाङा अडिअ सेरनानै नोंथांनि नांगौ बायदि मेथाइखौ बेवहाय लानानै फै जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननि गेजेराव फैबाय थागोन भिडिअआ बेनो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोनबाय थायोब्ला
आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना हो।